हाय लोगोफोर खुलुमलायबाय आंनि मोनसे गोदान नोङो बेफोरबायदि गाज्रि खामानियाव थांनाय बेसेबां बोसोर जाखो बेसेबां गोबाव जाखो इजों रिलेसन थानानैहाय 6 मास बायदि जाबाय हा 6 मास बायदि जाबाय नों हाबा जादों बिजों हाबा जादोंना जायाखै ओरैबायदि जायाखै हा जायाखै ओमफ्राय बे सासेयालाय बर' हौवायालाय आं बेखौ मिथिया बिनिल' गोसो नों बिजों हाबा जागोन ना जायामोन हाबा लागौमोन दिनै मुस्लिम आरो बर'जों हाबा जालायनो मोना नों बेखौ मिथिगोन ना मिथिया हा नोंनि न'खराव नों खोन्थाहरोब्ला बेखौ दा ससियेल मिडियायाव हगारोबा माबायदि मोनगोन ड्राग्स जानाय बेसेबां गोबाव जाखो नोङो ड्राग्स जाला आं सिगांसो जादोंमोन नागारनानै 3 month 4 month बायदि जाबाय जायाखै ओमफ्राय गान्जायालाय गान्जाबो सोबा जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया जौ लोङियाथ' बोसोर जाबाय जौ बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर दङ साबेसेसो दङ बबे एरियानि नोंबायदि जों जेरैबायदि गाज्रि खामानि मावो बेफोरबायदि सोर साबेसे दङ आं सिनाया सिनाया जेबो हा आं सिनाया কি বস্তু এইটো গাঁজা খায় এইটো এনে হোমেকে এইটো টানে হা গাঁজা খায় এইটো গাঁজা খায় আচ্ছা দৈও খায় গাঁজাও খায় ও গাঁজা কেতিয়াবা খায় গাঁজা কি কুইণ্টেল বিক্ৰী কৰিছে লৈ আহে ডোঙেৰ পাৰৰ ক'ৰ পৰা লৈ আহে এই ডোঙেৰ পাৰ সাধু মেইন নামটো কি নাম আছিলে সাধু ফোন নাম্বাৰটো আছে না নাই ফোন নাম্বাৰ নহয় এই মোবাইল নাই ডাইৰেক্ট যাই আচ্ছা हाय लोगोफोर खुलुमलायबाय आंनि मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायनो मोजां मोनोबा अननानै नायलांबाय थादोलाय नोंसोरा आङो मा बुंनो आं नोंसोर थाम्बनेइलाव नायना मिथिखाबाय नायलांदो बेबायदिबा आङो फंनैसो बुंनो सानदों दे दा आरो भाइराल जालायबाय सासे आरो गोदान बर' सिख्ला हमजालायबाय गुवाहाटीयाव देहा फानग्रा आरोना जोबोद मोजां मोनदों आङो गुवाहाटीनि एक्स एनडिबि सारमोन थेंक इउ बेबायदिनो नोंसोर सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय जोंनि आरो बर' फिसाफोरा गोबाङैनो बेफोरबायदि मालाय हारिजों देहा सोमोन्दो लाखिनाय मानायफोरखौ नोंसोरो नोजोर होनायखौ आं जोबोद मोजां मोनदों बेफोरबायदिनो नोंसोरो सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै आं जोबोद आसा खालामदों आं बेखौनो बुंनो सानो दे आरो साबैसे बेफोरबायदि फाननाय बेफोरबायदि देहा फालांगिरि फाननाय बेफोरबायदि ड्राग्स जानायफोरखौ मोजाङै मोजां नोजोर होनानै जुदि जोंनि बर' फिसाफोरखौ जुदि मोजाङै जुदि सासन खालामोबा जाय गाज्रि लामायाव थांदों बेफोरखौ जुदि बयबो नोजोर होनानै सापर्ट खालामलाङोबा निस्सय बेफोरबायदि माबाखौ गारगोनखौ आं सानदों आरोना गिगोन आरो जायखौ मोनदों बेफोरबायदि देहा फाननाय बेफोरबायदि ड्राग्स बिरि सोबनाय बेफोरबायदिखौ जायखौ मोनदों डाइरेक्ट हमखा डाइरेक्ट पिटन खालामखा आंनि गोसोआव आरोना आं साननाय बायदिबा डाइरेक्ट हम डाइरेक्ट पिटन खालामखा होमबासो एसे एनै गिसिगोन आरोना बेफोरबायदि हमनानै निमाहा होनानै दोनबा बारानिफ्राय बारा जालांनो हानाय आरो खनसे खननैबा निमाहा होजाथाव आरोना खनसे खननै निमाहा होजाथाव माने जाय बुजिगोन बे बुजिलांखागोन आरो जाय दा गोदानै मोनबाय थादों बेखौ एसे सासन खालामबा एसे आं मोजांसिन मोनो आरोना जुदि आंनि बुंनाया जुदि गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना अननानै कमेन्ट खालामबानो जाबाय जुदि आंनि बुंनाया जुदि गोरोन्थि जादोंबा स' आरो आं बेखौनो बुंनो सानो जे उन्दै दा हौवासा उन्दै 15-16 जानाय बेफोरबायदिया बुहुद ड्राग्सनि बिरिखौथ' जेनेरेसन इउज खालामो माबायावनो बोरायफोराबो इउज खालामो देसन होमबाबो उन्दै गथ'फोरा बांसिन इउज खालामग्रा जादों आरोना बिमा बिफाया सानो मोनसे गथ'फोरा मावो मोनसे नोंसोर सानोमोन आरोना बेफोरबायदिनो सिं देहा फाननानै जानानै सोलिलांनो हागोन नायो इसोरफोराबो नायो सोरनि
आखला माबायदि इसोरा नायग्रोयो सानसेबाबो हमजायो बेफोरखौ गोसोआव ला आङो मोनालायबाय आङो लाबोआ सानदोंमोन थानो हाथारैनो आं लाबोबाय जुदि आंनि बुंनायफोरा सोरनिबा बिखायाव जुदि नांदोंबा निस्सय निमाहा मोनगोन होननानै आं आसा खालामबाय आरोना नांखागोन मोनालायबाय लोगोफोर आङो लाबोआ सानदोंमोन थेवबाबो आं लाबोबाय आंनि बुंनाया जुदि गोरोन्थि जादोंबा अननानै निमाहा होबानो जाबाय माबाफोर जुदि बुंफ्लांबायबायबा निमाहा होदो दोननोसै बाय बाय